जाबाय। आयं, गुमैरोना जोबोर हामबायबो ना? गोदो बेबायदियानो नङामोन। आब' इसा गैयिनिफ्राय नालाय गुमैरोनि अबस्थाया मा जाखो? दालाय मा खालामनांगौ जाखो? ना थिखोनोनो हायो ना बामनोनो हायो। फोजाबाबोथ' सिरि मोनखानाय नङा बियो। सिरि मोनब्लाबो बेथ' थाबायनो हाखानाय नङा। आयं, आं फोजाना नायनि दे। देलाय दे, फंनैसो राव होना नायलाय, थर दङना गैया? गुमै, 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 गैयाथ'। आयं, नों फोजाना नायलाय। नाङा नाङा, आं फोजाया। मानो होनोब्ला आं बुंथ'ला दे, गोबां खोथा दं। आं राव होथ'ला। र' बिदिब्ला आंनो फोजाना नायबावनि। गुमैहाय, गुमैरोन, हाबाब, एथ'ग्राब लोंबायना नोङो? थर गैलायै लासिम बासिम बेफोरबायदि लामा सामायाव गोलैना थालायनो? गुमै! थाथोंसै नामा? मानसियानो थर गैखाया। बेखौ जों फोजाबाबोलाय बहा लानानै थांनो? बेखौथ' आं न'आव लानानै थांब्लाबो न'खरनि मानसिफोरा सोखानाय नंखाथारा। अननाय मोनलायलाङो। दैजि, बोरैबा सानबा रागाबो जोंनो ओंखारलायलाङो आं। थाथोंसैहाय। धोन सम्पत्ति लफियाफोरा बिदिनो जायो। जानाय नङामोन बियो बिदि। साला लफिया बारा, मालायनि दं गैयैखौ मिन्थिनो रोङा। सम्पत्ति नांगौ बिसोरनो, मालायनि खस्थ' मावनाय फैसानिफ्राय सम्पत्ति नांगौ। सम्पत्तिनि लफियायावसो बिदि जादों बिसोरो। नोंनि आब' इसाखौ गोथां गोथां सावदों बियो, मिथिगौ? नोंनि आब' इसाखौ बिखा बिखा बुदों। बोरैबा गोसोखांगारबा नायनोनो हायाहाय आङो। अननाय होनायानो थोबसेबो फैया। है, थाथोंहाय फै। आयु, बोरै गारना थांनांगौ जाखो? अननायबो मोनलायलांदों। आंलाय दा मा खालामनो हानो? सिख्ला मानसि। थाथोंसै बिदिनो। सानफ्रोमबो ना लाबोयो आङो। मालाबाबो थाइगिरजों संनानै होआ। दिनैबा हले बे नाखौ थाइगिरजों मोनजायाबा होखागोन आं। जोमाय, ओइ जोमाय, जोमाय, न'आव दङना गैया मानसियालाय? ओरै फैलाय नै, आं ना गिदिर गिदिर लाबोदों। ओरै फैलाय जोमाय। जोमाय, खोनादोंना खोनाया? ओरै फै। नै, आं ना गिदिर गिदिर लाबोदों। नुबायना? टाइम गैया मा गैया, दासो ना लानानै फैबाय। आं दहायनो ओंखाम ओंख्रि संखांखाबाय। दालाय बे नाखौलाय सोर संनानै होगोन? ओरैनो बोथोरा गरम हाबखाबाय। ओंखाम ओंख्रि संनानै बिसां साफा दुगैनानै देलायलाय दासो थानो नागिरदों, आरो दासो ना लाबोना होफैबावबाय। सङा माथोहाय आङो। बे टाइम मैगं थाइगं लाबोना होफैग्राफोरखौ नायनोसो हाखांबाय आं। रलाय, माबायदि ना गिदिर गिदिर बियो? अह, बेसेबां लिंबावनांगौ? नांगौ समाव मोनाखायनोथ' रागा जोंनो ओंखारो आं बिसोर मानसिफोरखौ। दहायनिफ्राय होख्रावगासिनो, दाबो नुजाफैया। देलाय दे, एसेबां होख्रावबाय थादों, मा जादों बुं? होख्रावबाय थानायसो होनलायबाय बिनिया हनै गाबज्रिनायखौ। खनबेसे गाबज्रिगासिनो आङो, थाब ओंखारना फैनो हाया। आंखौ दाय होनो नाङा नोङो बारा। नों गावखौसो बुंनानै ला हायोब्ला। नोंलाय मालाथो गोजाननिफ्राय फैनानै आंखौ बिदि गाबज्रिफैबाय थायो? डाइरेक्ट न' सिङाव हाबफैखायो माथो नोंलाय? दिनैलाय मा नांनायनि गाबज्रिबाय थादों? आंहाबा बेसे ओंखाम ओंख्रि संनानै मेंदों। फुंनिफ्राय ओरैनोबा न'आव रावबो गैया। थैनोसैब्लाबो सासेबो मानसि मोननाय नङा। दै गरदसे लोंनानै थैना थांनोसै होनब्लाबो मोननाय नङा बे न'आव। गोजाननिफ्राय फैबाथाय खालिनो बेफोरबायदिल' खोनासंहोयो आंनो। दे, मा खोथा? माखौथो एफा गाबज्रिबाय थाया बुंदो। हनै बे मनायाव नाय, कमल काट सेरनै लानानै फैदों आं। लाबोदों आरो न' सिङाव दोनहैदो, आरो जानो गोसोबालाय संनानै जादो। मा राव बुंनाय जाखो बेलाय? आं संबाय थानायाव गैला। फुंनिफ्राय हारसिं लुखुर बिथिं मावलाय बेखौ एवलाय बेखौ जल खालामलाय। आं हारसिं बेसेबां मावनो? बेसे गरम जाबाय बोथोरा ओरैनोबा। आं दासो ओंखाम ओंख्रि संखांनानै दुगैयै लोबै साफा थादों। आं दा मावनायाव गैला। हा, नोंखौ थोनाब्ला सोरखौथो थोनबावनांगौ जाखो? नों मावाब्लालाय सोरथो मावना जाहोबावनांगौ जाखो आंनोलाय? हिन्जावनि आखाइनिफ्राय एवखां सावखां जानो लुबैयोब्ला संनाय खुरनाय टाइमाव टाइम मथे टाइम होफै। बेफोरबायदि संखां खुरखांखांनायनि उनाव बे टाइम दा होफै। मेङो, बायो। नोंसोर हौवाफ्रा मालाबा ओंखाम ओंख्रि हिन्जावफोरखौ संना जाहोफेरो? ओंखाम ओंख्रि संनायनि खस्थ'आ माबायदि नोंसोर मिथिफेरो? देलै जोमै हिन्जाव, मानो बिदि? जोंफोरो अफिसाव सानसे थानानै मालाबा सोरजोंबा रायजालाङो, मालाबा सोरजोंबा गाज्रि बुंजालाङो, मालाबा सोरजोंबा बुजाहां धमकि होजालाङो। जोंबोसो बेसेबां खस्थ' सिन्था अफिसाव। थेवबोथ' जों नोंसोरनो हिसाब होफैफेराना बेबायदि होननानै। जों खालामजायो, जों मावो, जों सिरि थायो।
जोंनि खामानिखौ नोंसोर मावनो मोनाखै नोंसोरनिखौ जोंनिखौ नोंसोर मिथिया नोंसोरनि खामानिखौ जों मावनो मोनाखैनो नोंसोरनि खामानिखौ जों मिथिया नोंसोरनि खामानिखौ जों मावनो मोनाखैनो नोंसोरनि खस्थ'खौ जों मिथिया नोंसोरनाबो समान जोंनाबो समान दे सना हिन्जाव थां नाखौ एवहैदो थां लास्टाव होफैदो नालाय दा लास्टाव जाय मानसिफ्रानो न'आव हाबफैयो बिसोरखौनो एवनो हो मामा बाबा मा सालायदों नोंसोरो ए देवानि आथिं थोंब्रै नोंबो दासो न' मिथिदों बिफाया जेरै टाइम मोनथिरोङा फिसाजाबो बेबायदिनो सासेबो आंनि लायासै हा माथो जाखो माबालै सोरांस्रि आं ना लाबोदोंमोन ओंखाम ओंख्रि संखांखांबायनो दा नाखौ एवला ना थोननायनिनो रायगासिनो सोरांस्रि नोंनो एवदो दे नाखौ नैबे मनायाव दङ ना कमलकाट सेरनै लाबोदों माखासेखौ थाइगिरजों सं आरो माखासेखौ सामब्राम दरब्रै दरबा होनानै बिदि जब जब सं आरो माखासेखौ फ्राय खालाम दे थां आं जानो लुबैसोदों मामा आं उन्दैनिफ्रायनो आबैनाव थादोंमोन आं नोंसोरखौ मामा बाबा मिनि खुसि थायो होननानैसो सानोमोन बाबा आं साननाय बायदि नोंसोरो नङाना नोंसोरो बिदिब्ला फिसा फिसा खोथायावनो नांलायलायबाय थायो आं सानदोंमोन मा उन्दैनिफ्रायनो बिमा बिफाजों थानो मोनाखै बिमा बिफाजों थानो होननानैसो साननानै दङमोन दा नोंसोरो बेबायदि नांलाय खमलाय थायोब्ला आंनो मा फोरोंगोन आरो आं नोंसोरनि बेफोरबायदि नांलाय खमलायाव माबोरै थागोन आं बिदिब्ला आबैनि न'आव थांफिननायानो मोजां जागोन खोनादों अलंबार फिसाजोआ मा होनदों दे नाखौल' आं बुंनाय बायदि संदो ओइ आथिं थोंब्रै जल्दि आथिं आखाइया सुनानै लेखायाव हाबहैदोसो नङाबा नोंबो मोनथिगोनसो बिफानि दे फिसाजोनावसो ज' गारगोन आं मोनथिखा जोमै आं नाखौ संसिगोन दे आरो फुंनिफ्राय नों गासै खामानिखौबो हारसिं मावनांगासिनो आयं दैजिखौ बेबायदि दारायसै आयं दैजिया गोबावनि उनाव नोंसोरनि सेराव फैदों नोंसोरनि बेफोरबायदिखौ नुयोब्ला बे थैनानै थांब्लाबो बावगारनाय नङा हाय लोगोफोर जोबोर सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव नोंथांमोननि लागै खबर लानानै फैदों बे खौराङा बुहुम नाङैनो गोमसारदों गोबाङानो मोनथिखाबायबो जानो हागौ आरो गोबाङानो मोनथियाखैबो जानो हागौ जायफोरा मोनथिखाबाय बिथांमोननि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा आरो जुदि सोरबाफोर मोनथियाखैब्ला बेखौ मोनथिना लानाया जोबोद गोनांथार सिगांग्रोआवनो निमाहा बियो मानो होनोब्ला बे खबरखौ आङो बेयाव होआब्लाबो जायोमोन नाथाय गोसोआ मानियाखै आंनि बे उर्ला पुतला चेनेला अनलि कार्टुन भिडिअ'निल'सोमोन आङो अब्लाबो बे खौरांखौ लानानै फैनो हास्थायबाय सोरबा गाज्रि मोनदोंब्ला अन्नानै निमाहा हो आरो सोरबा गोरोन्थि बुजिदोंब्लाबो आंखौ अन्नानै निमाहा हो माखासे गोनांथार खबर होनायाव जेबो जाया होननानै आं सानो नायगिरि आंनि आदा आब' बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ आफा आयं आदै मादै गासैनिसिमबो जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायदों नोंथांमोना गोसो होनानै खोनासं जायफोरनि आखायाव इन्टारनेट सालायनो हानाय मबाइल दङ बिथांमोना गासैबो मोनथिखागोन आरो नुखागोनबो दा खोथाया बेनो जाहैबाय जे तामिलनाडुनि बाथ्रा तामिलनाडु जायगायाव ओरैबायदि गिथाव बाथाव समस्या ओरैबायदि गिथाव बाथाव गनायथावै गोसो मानिथावै सानथावै खालामथावै जाथाया जानानै दङ आरोना जों बे साननैसो ओरैबायदि दावराव खोनागासिनो जे तामिलनाडु जायगा बायदियाव आसामनि मानसिफोरा सासेबो थानो हायै बायदि तामिलनाडुआव आसामनि मानसिफोरा सासेबो मावनानै जानो हायै बायदि अबस्था जानानै फैगासिनो थारैनो खोथाखौ बुंनो थाङोब्ला जोंनि आसामनि मानसिफोरा बा जोंनि बर' हारि हौवाफोरा उन्दैयावनो हाबा जानानै गथ' गथाय गावनि बिमा बिफा गावनि बिसिखौ गारनानै खामानि मावनो थाहैदों दा बिसोरबायदिनि जिउआव ओरैबायदि गिलु बालु समस्या सफैदों तामिलनाडुनि मानसिफोरा आसामनि मानसिफोरखौ ओरैबायदि अयथासार खालामदों अनलि बर'ल' नङा बेयाव आसामनि जिखुनु मानसि बर' जा नेपालि जा आदिबासि जा कार्बि जा एसामिस जा जिखुनु सिमा गैयै जनजातिफोरखौहाय दाउ अमाफोरबायदि थुख्रा दानस'बाय थानायखौ जों नुनो मोन्दों दा खोथाया बे जाहैबाय सोरबा बायदिया खुगाजों बुंनायखौल' फोथाया मेगनजों नुब्लासो फोथायो दा बेयावखायनो आं बेखौनो सानो आरो बेखौनो बुङो सोरबाफोर बायदिया जुदि तामिलनाडुआव जाबाय थानाय जि दावहा अबस्था बेखौ नायनो होननानै सानोब्ला नोंथांमोननो आं दिन्थिनानै होनो सानगोन दा नोंथांमोना मा सानो बे अनलि कार्टुन भिडिअ'नि चेनेलाव बेफोरबायदि आउट भिडिअ'खौ लाबोनांगौ ना लाबोनाङा तामिलनाडुनि मानसिफोरा आसामनि मानसिखौ नायजोर दाउ अमाफोरबायदि गोदानाय भिडिअ'खौ जुदि नायनो होननानै सानोब्ला आंनि उर्ला पुतला चेनेलनि दिनै नायनाय जायफोरा नायदों बिथांमोना गासैबो
कमेन्ट हर जे आब' नायगोन होननानै नोंथांमोननि इच्छाखौ आं नायगोन आरो लाबोनांगौब्ला आं लाबोसिगोन दा नोंथांमोननि सायाव आरोना नोंथांमोना मा सानो नायगोन नाया आरो बे चेनेलाव होनांगौ होनाङा होनाया मोजां जागोन बा होयैया मोजां जागोन नोंथांमोना दिनै हरदो आंनि गोसोआ बुंदों आं नोंथांमोननोबो देखायनानै होनो आरो जायफोरा बे देशआव थाहैयो बिथांमोननि थाखाय बेफोरो माने जोबोद मोजां मोनथिना लानाया आरोना आं दिन्थिनो नागिरनाय गुबै जाहोनानो जाबाय जोंनि बर'फोरनि थाखाय जोंनि बर' मानसिफोरा जाहाथे बैफोरबायदि जायगायाव थानायफोरा आलाय सिलाय जाया आरो सोरबाफोर दंहैयोब्लाबो जायफोर आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना अननानै कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर साबधानै थानो जाहाथे बैफोर उदखारिफोरनिफ्राय जोंनि बर' हारि मानसिया खौसेथि जानो हायो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन आरो जोङो दिनैनि भिडिअखौ नायलांदोनि फैदो